गिबि गिबियावनो जोंहा रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। बे समाव जोङो डिमाकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जुथुमा आरो बे जुथुमाया खासिबारि गामिनि गेवलां फोथाराव जागासिनो दङ दिनैनिफ्राय। दा बे समाव डिमाकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद दा दिनै बे मेलावनो मोनसे लाइमोनफोरनि सावरायमेल लादों आरो बे सावरायमेलाव आङो गाहाय आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोदैनो गोजोननाय मोनदों। डिमाकुसि बियाबनि सिङाव थानाय गासै 50 गामिनिफ्राय बेवहाय बाथौ सिबियारि रायजो राजा आरो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना बाहागो लाफैदों। लाइमोन आफादनि खावलायनाय हिसाबै लाइमोननि सेमिनाराव बिथांमोना बाहागो लादों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आथिखालाव जों नुबाय जेनेबा बाथौआरि लाइमोनानो जा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रानो गोबां माने आवसिया जालांदों। दा बिथांमोननिफ्राय होबथानो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिफ्राय माबाफोर राहा लादों? थारैनो जोङो लाइमोन आफाद हिसाबै जोङो जोंनि लाइमोनफोरखौ आब्रुथि दानो थाखाय बा जों आखल गियान दानो थाखाय धोरोमारि खान्थिनि गेजेरजों जों नाजाबाय थादों। दा खोथाया जाहैबाय मा, जोंना लाइमोन बिथांमोनखौ जोङो जोंनि धोरोमनि आसार खान्थि बा जोंनि सिबिनाय खान्थिफोरखौ जोंहा मा होनना बुङो, मंगलबार सान जिथुनिखि गोथार मंगलबार साना जोंहा बाथौ धोरोमनि गोथार सान आरो बे मंगलबार सानाव जोङो दिनैनि समाव जोङो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ जोंनि आर'जनि हाबाफारिफोराव बा गामिनि थानसालिफोराव जोङो लाइमोन सेंग्रा सिख्ला बा जोंनि फरायसाफोरखौ बांद्राय मोननो हायाखै। बिनि जाहोनाबो दं, गोबां दं। जेरैहाय जोंहा जिहेथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा स्कुल कलेज थांनो गोनां जायो। दा बे बिथिङाव जोङो लाइमोनफोरखौ फुंबिलिनि समाव मंगलबार सानाव जोङो जिहेथु मोननो हायाखै, गोबां खम जादों। दा बे बिथिङाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै आं बेखौसो खावलायनो सानो जे जोङो सावरायदों, जोंनि गोजौ लेभेलावबो सावरायदों जे लाइमोनफोरखौ लानानै धोरोमारि सांग्रांथि खालामनो थाखाय इयुथफोरखौ जिहेथु जोङो मोनसे सम जोंनि सिबिसालियाव हाबनायनि थाखाय मोनसे सम थि खालामनानै हयथ' मोनाबिलि नङाबा गुबुन बारफोराव, स्कुल गैयै बारफोराव जाहाथे जोङो बिथांमोनखौ आर'जसालियाव लांनानै धोरोमारि सांग्रांथि लोगोसे आवसिया जानायनिफ्राय इसोरखौ गिनो, धोरोमखौ फोथायनो, समाज बेबस्थाखौ फोथायनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। दा बे बिथिङाव जाय बिथां लाइमोनफोरा दिनै जोंनि खावलायनायखौ मानिनानै आखरे आखरे पालन खालामनानै थानसालि आरो न'खराव बाथौसालिफोराव आफा इसोर बोराइ बाथौखौ सुंग्रिदों, बिथांमोनखौ जोङो मोनसे गोथों लामाथिं फैनायखौ नुनो मोनदों। आरो जों खावलायो, आं खावलायो, जाय बिथांमोना दासिमबो जोंनि खावलायनाय बायदियै थाङाखै बा लाइमोनफोरा आवसारिया जालांदों होनना सोंदों। दा बे बेलायाव थारैनो जों दुखु मोनो, बिराद दुखु मोनो। मानो होनब्ला दिनैनि समाव जोंनि लाइमोन बाथौ सिबियारि रायजो राजानि लाइमोनफोरा जाहाथे बेबायदि आवसारिया दाजाथों, धोरोमखौ आलाम लानानै सिबिनायखौ लानानै जोङो इसोरखौ गिनानै जोंनि खान्थिफोरखौ आखरे आखरे पालन खालामलांगोन। आरो लोगोसे जोङो जिथुनिखि जा थांखि, जोंहा जिथुनिखि लाइमोन होननानै बुङा स्टुडेन्ट समाव जोङो जाबायदि जानांगौ बेबायदि जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव बोर बान्सा लानानै इयुन जिउखौ